साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों जेरावहाय थांनाय 2025 मायथाइनि 15 जानुवारियाव जि दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन, जि चक्रा गामिनि जि मोनसे केथलिक चार्चखौ दुथांफोरा सावनानै गालांदोंमोन, बेजोंनो लोब्बा थानाय जि बाथ्रा नोंथांमोननो लानानै फैदों। अनजाग्रा प्रियफोर, येस, बे जाथायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा, गोबां मण्डलिनि सुबुंफोरा, साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा आरो लोगोसेनो ख्रिस्टियान सुबुं नङै गुबुन फाथायारिनि मानसिफोराबो गोबाङानो दुखु फोरमायदों जे मानो बेबायदि जाथाय जानो मोनखो होननानै। आरो लोगोसेनो राजखान्थि दैदेनगिरिफोराबो गोबां बाथ्राफोरखौ फोरमायदों एबा दुखुखौ फोरमायदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनिनो बिटिआरनि दैदेनगिरि मानिजाथाव प्रमद सार बिथाङाबो बे बिसयाव माखासे बाथ्राफोरखौ बुंदों, दुखुफोरखौ फोरमायदों आरो लोगोसेनो रायजो राजाखौ खावलायदों। दा बेयावहाय बेजों सोमोन्दो थानाय नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदों। जि सार प्रमद सार बिथाङा जि बिबुंथिखौ होदों, नोंथांमोननो बे बिबुंथिखौ खोनासंहोनो हास्थायदों, नोंथांमोना नायलांगोन। जाक्रा सान्ताल केथलिक मण्डलियाव दाख्लै 15 तारिखाव मोनसे अर खामनाय जाथाय जालांदों आरो बेवहाय जि चार्च, बे चार्चआ सेन्ट टेरेजा चार्चआ बेवहाय खामदों। दा बेखौ लानानै पुलिसा बिजिरगासिनो दङ जे बेवहाय सोर इनभल्भ जानो हानाय, सोर माबा मोनसे माबानो हानाय। दा बेनि सायाव इनभेस्टिगेसना सोलिगासिनो दङ। दा आंबो बेवहायनो बिथांमोननि दुखुनि समाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय नुनानै गोसोआव आंबो दुखु मोनदों। जोंहा बिसेसकय सिबियारिफ्रा जोबोद खस्थ' मोनदों, आघात मोनदों गोसोआव। दा ओंखायनो बे दुखुनि समाव जों बयबो बिथांमोनजों गसंफैदों आरो बेबायदि जाथाया गेजेर गेजेर जायोब्लाबो बेबायदि चार्च एबा धोरोमनि बबेबा अनुष्ठानखौ टारगेट खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। दा ओंखायनो जायानो जाया मानो बियो पानिशमेन्ट मोननांगोन। दा ओंखायनो एसपिआ बेखौ नागिरगासिनो दङ। बेखौ सोरबा माने बेबायदि जाथाय जादोंना गुबुन जाथाय जादों मायबा मोनसे, बेखौबो बिथाङा बिजिरगासिनो दङ बेवहाय माबायदि जादों। दा ओंखायनो बेखौ लानानै जोङो गुबुन साननांगौ गैया। जों जिखिनिखौ बुजिदों, दा बेनिखायनो जे बिथां रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो चार्चखौ लुफामफिननांगौ। दा बेखौ लानानै बिथांमोननि कमिटिजों आं गाबोननो सावरायगोन, सावरायनानै बिनि सायाव बेबस्था मोनसे लागोन। आङो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो खौसेयै थायो आरो बेखौ लानानै गुबुन जाहाथे सानलायलाया, बेखौनो आं खावलायदों। आरो बेबायदि जाथाया दासिम जोङो बेबायदि जानायखौ नुवाखैमोन, नाथाय बेवहाय जादों हिसाबै बेखौ निस्सय माने माबा मोनसे जाहोन थानोबो हानाय बा गैयाबो जानो हानाय। दा बेखौ पुलिसनि सायाव जों 100% हगारदों, पुलिसा बेखौ बिजिरनांगौ होननानै। बेबायदि जाथाय बेबायदिसिम जानाय नङा बियो। हमना ला बेबायदि एखमबा जों नुदों बहाबा मार्डार जादों, बहाबा माबा जादों। बेयो गोबां समावनो स्ट्रेटेजिक नङा। सोरबा साननो रोङै सुबुङा मालाबा बेबायदि गोरोन्थि खामानिखौ मावो आरो माब्लाबा बियो माबा मोनसे जाहोनावबो जायो। दा जाहोना मा बेखौ पुलिसा इनभेस्टिगेसन खालामबासो मिथिगोन आरो बेखौ लानानै जोङो जिखिनियावनो जादों बेवहायनो बियो जोबगोन आरो बेखौ जों हास्थायो। दा ओंखायनो बेवहाय बर', सान्थालि, आदिबासि जिमान जनगोष्ठी दङ गासैबो ज' जाफैदों। आङो बयखौबो खावलायदों जे जों बयबो खौसेयै थानांगो, गोजोनै थानांगो आरो बिनि सायाव पुलिसनि सायाव हगारनांगो जे बियो जायानो जाया मानो पुलिसा बेखौ बरनगोन। একটো যেটো ঘটনা সেইটো অলপ লেটলি হ'লেও ইয়াত ওলাই যায়, এইটো কি আছিলে সেইকাৰণে অলপ আগতে আমাৰ দাদাই কোৱাৰ নিচিনা আমি ধৈৰ্য ধৰিব লাগিব আৰু আইনটো আমি আইনক নিজৰ লাইনত কাম কৰিবলৈ দিব লাগিব। আমি সকলো জানো ইয়াতে কোনো ইয়াত বেলেগ চিন্তা কৰা নাই। খালি এনেকা ঘটনাবিলাক আমাক কেতিয়াবা মৰ্মাহত কৰে, যে সাৰপ্ৰাইজ হয় যে এই ঘটনাটো কিয় হ'ব পালে। তো যেতিয়া কোনোবা এটা মানুহে ভুল কাম কৰে, সি চাই চিন্তি নকৰে, তাৰ ব্ৰেইনটো কাম নকৰা হৈ যায় যদি কোনোবা মানুহে কৰে। তেনেকৈ আমি কেতিয়াবা পাওঁ ক'ৰবাত এটা মাৰ্ডাৰ হৈছে, সিদিনা টংলাত মাৰ্ডাৰ হৈছিলে। मानिजाथाव प्रमद सारनि बिबुंथि एबा बिथांनि दुखु फोरमायनायखौ साफ्रोमबो फोथायारिफोरा नायबाय, नुबाय आरो बिथांनि खावलायनायखौबो खोनाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जों साफ्रोमबो फोथायारिफोरा आर'जआव बोलोगोरा जानि। बेबायदि समयसाया जेन फैबाय थानाय समाव दाजाथों आरो लोगोसे जोङो आर'ज खालामनि जाय दुथांफोरा बे खामानिखौ मावबाय बिथांमोननि जिउआव सोमोनांथाव खामानिया जाथों। जायफोरा जिसु ख्रिस्टखौ मुगैदों, ख्रिस्टियानखौ मुगैदों,
बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनथों बिनि थाखाय जों बयबो आर'ज खालामनि। येस अनजाग्रा प्रियफोर, जों बयबो आर'ज खालामनि। जोंनि आखायाव बे गोहोआ दङ, आर'ज खालामनो हानायनि गोहोआ दङ। दा बेयावहाय बै गाज्रि सुबुंफोरनि थाखाय जों आर'ज खालामनि, बिथांमोनखौ निमाहा होनानै जों आर'ज खालामनि जेन सानसे जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनो। जि गिर्जा न'आ दुथांफोरनि आखाइजों सावजादोंमोन, बै गिर्जानि गामिनि मण्डलिनि सुबुंफोरा थारैनो गोबां दुखुआव दङ। दायो खुलुमनाय सिबिनायनि थाखाय जायगा गैयै जानानै दङ, अनाय बनाय जानानै दङ। बिथांमोननि गोसोआव गोबां दुखु दङ। फोरबोनि खाथियाव जों बयबो आर'ज खालामनि बै मण्डलिनि थाखाय। बिथांमोननि जिथु दुखु दङ, बे दुखुखौ जिसु ख्रिस्टआ गोजान खालामथों आरो बिथांमोननो मोनसे गोसोआव आरोबाव गोदान गोजोननायखौ, रंजानायखौ होफ्लायथों आरो लोगोसे बै मण्डलिनि साफ्रोमबो दुखुआव थानाय बेक्तिफोरा रंजाफिननो हायो, इसोरखौ गोदो जेरै खुलुमदोंमोन बेबायदिनो रंजा बाजायै खुलुमफिननो हायो। बिनि थाखाय जों आर'ज खालामनि। लोगोसेयैनो आरो बै मण्डलिनि बेक्तिफोराबो दुथांफोरखौ निमाहा होनानै दुथां गाज्रि मानसिफोरनि थाखाय आर'ज जेन खालामनो हायो, बिथांमोननियावबो बे गोसोआ थाथोंसै। देवब्ला प्रियफोर, इयुनाव फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।